33थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाय सानजों लोगोसे 4थि बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरारि जथुमा हाबाफारि खुंफुंदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय बेरगावनि हारिमु नुब्लाङाव 33थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाय सानजों लोगोसे 4थि बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि बोसोरारि जथुमानि गोजाम बिबानगिरिखौ सिफायना गोदान बिबानगिरि दानाय हाबाफारि लादों। बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादनि गोदान बिबानगिरिनि आफादगिरि महरै जावरिखां कसारी आरो गाहाय नेहाथारि महरै अनिल बर' बिथांमोनखौ दानानै लानाय जायो। फोसावदिं नोंथांमोनखौ आङो साबायखर 33थि दुलाराय बर' हारिमु आफादनि गायसनथाय सानखौ फालिनायजों लोगोसे आफादनि 4थि बोसोरारि मेल बेखौ खुंनाय जादों। बेखौ लोब्बा लाखिनानै दिनै जे थान्दै मेल बे थान्दै मेलाव जोङो बिबान सोलायनाय बे खामानिखौ मावदोंमोन। गोदानहै बिबान मोनदो मैखोमै आफादगिरि महरै जावरिखां कसारी आरो नेहाथारि हिसाबै बर' मोनदों। बेबायदिनो देग्लायनि जि मावफुं आफाद बे मावफुं आफादाव मावनो हानाय बायदि जोङो बिबानगिरि मोननो हादों। आसा फारियो जे फैगोन समफोराव दुलाराय बर' हारिमु आफादा गोख्रोंयै मावनो हागोन। बिबानगिरिखौबो जोङो गोख्रोङै मोनदो। बिनि गेजेरजोंनो आङो दिनैनि सानाव खुंथाय सानाव आङो सरकारनि फारसेबो आङो नोजोर बोनो सानो बे हारिमु आफादा जोंनि बर' हारिनि थाखाय मोनसे सिनस्रि आफाद। बे सिनस्रि आफादखौनो गारना दोननाय रखम जादों। दा सरकारि बिथिंनिफ्राय अनसुंथाइफोरा जे नांगौ समाव मोननाय जाया। बेखायनो बे आंखालथिखौ लानानैनो हारिमु आफादफोरा बिराद मावनाय दांनायफोराव आफादारि मावनाय दांनायफोराव बिराद आंखाल जादों। बेखायनो गासैबो बर' हारियानो बे बिथिङाव मोनसे गोलैसोना थानाय रखम जादों। बेखायनो दा फिसाब्लाबो बिटिसि सरकारनि जि दैदेनगिरिफोर बिथांमोना मेगन खेवनानै नायगोन जाहाथे सेन्ट्रेल आफादखौ जि अनसुंथाइ बोसोरारि अनसुंथाइ होनायनि गेजेरजोंबो आङो जिल्ला आफादफोरनोबो अनसुंथाइखौ बेबायदिनो अनसुंथाइ होनो थाखाय आङो खावलायदों। दा आंनि बुंनो गोनाङा बिसिनोसै। गोजोन्थों। दिनै दुलाराय बर' हारिमु आफादनि 33थि गायसनथाय सानजों लोब्बा लाखिनानै बेरगाव जिल्ला दुलाराय हारिमु आफादाबो बोसोरारि जथुमाखौ दिनै गोजाम बिबानखौ सेफायनानै गोदान बिबानखौ दानाय बे हाबाफारिखौ दिनै जों थान्दै मेलावनो बेखौ सावरायलायनानै दिनै दाफुंनाय जाबाय। दा थिग बेबायदिनो जाय बोसोराव सिगां जोङो मावबोदोंमोन जेसेबां नांगौ बायदि मावनो हाजोबाबाबो जिखिनि हाबाय माहारियारि आफाद हिसाबै दिनैनि बे थान्दै मेलावहाय बेरगाव जिल्ला दुलाराय बर' हारिमु आफादा नैबे दिनैनि थान्दै मेलावहाय दिनै गोजाम बिबानखौ सेफायनानै गोदान बिबानखौ दाबाय। दा बे गोदान बिबान दानायाव आंखौनो फिन आरोबाव गोदानै जेनेबा आफादगिरि महरै आंखौ थिसननानै लाबाय। दा बे लानो गोसो गैयाब्लाबो उफाय गैया। थान्दैफोरनि नाजानायाव दिनै आङो रुजुननानै लानो गोनां जाहैबाय। गाहाय नेहाथारियाव जाहैबाय जोंहा डिमाकुसिनिफ्राय बे अनिल बर' बिथांखौबो दिनैनि बे गोदान बिबान दानायाव बिथांखौबो गाहाय नेहाथारि हिसाबै थिसननानै लानाय जायो। जे दिनै आं गोदान आफादगिरि बिबान मोनबाय जिहेथु दा फैबाय थानाय बे बोथोरावबो जोंनि माहारियारि आफाद हिसाबै मोनसे दुलाराय बर' हारिमु आफादाव माखासे मावनो गोनां खामानि दङ, गैया नङा दङ। दा बेखिनिया आद्रा जानानै दङ। थिग बेबायदिनो बेफोरखौ थान्दैफ्रा नुनानै जेसेबां हायो आङो दिनैनि बे गोदान आफादगिरि बिबान आजावना लानायजों आं बेखिनिखौ जि हायो बेखिनिखौ मावलांगोन होननानै आं दिनै आजावना लानाय जाहैबाय।
मोनसे फोसावथाय नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं अब्ला नोंथाङा रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिभाइभ रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927006 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।